BTC इलेक्शन नैबे MP जोबनानै BTC जागोन BTC जोबखांनायनि उनावहाय UPPL होननाय नामानो थानाय नङा होननानै आङो सन्देह खालामहरो। बेखौ फाननानै आङो मानगाव गेदेर लरेन्स इस्लारि MLA बिथांखौ आङो बुंहरगोन आंनि जर्दानपुर गामिनि खोलाहा बागानसालि गामियावहाय दिनै 3 बिघा ना 4 बिघा हा बायदों 10 लाख करि बिघा बेबो फरेस्ट भिलेजसो। बे मैया ससियेल मिडियानि प्लेटफर्माव जर्दानपुर गामिनि समर बसुमतारी जायखौ साराय होननानैबो मिथियो बिथाङा जोंनि मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सार लोगोसे MLA लरेन्स इस्लारिनि हेंथायै माखासे बाथ्रा बुंदों एलिगेसन लागायदों। दा बिनि थाखाय बेवहाय आङो फंनैसो बाथ्रा फिननांगौ दं होननानै आं सानदों। जाय जर्दानपुर गामिनि समर बसुमतारी एबा साराय जायखौ जों मिथियो बिथाङा बेसे गोथौ दैनि ना बेखौ जों बयबो मिथियो। बिथाङा गोबां बेबायदि केलेंकारिजों जिहेतु लोब्बा गोनां जाय व्यक्ति जायनि खोथाखौनो बेहाय समाजाव रज'फेरा दा बिथांबायदि सासे मानसिया मैया मानगोनां जोंनि प्रमद बर' सार लरेन्स इस्लारिखौ बुंनाया खोब माने दुर्भाग्य होननानै आं सानो। जे मानगोनां प्रमद बर' बिथां जे CM बिथांखौ जे बर' जाथिखौ फाननानै जाबाय NDB फोरखौ थगायबाय नानानथा बाथ्रा बुंलाबायनायफ्रा ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों। जाय समाव बिटिआर एकर्ड खालामनानै जोंनि जे बर' जितु बर'नि जे थामोनथा जे रैखाथि बेखौ जोङो खालामनो हादों गोजोनखौ जों गायसननो हादों बिदा फंबायनि गेजेराव जों खौसेथिखौ लाबोनो हादों जौगानायखौ जिहेतु जोङो लाबोनो हादों। आरो जाय बिटिआर एकर्ड एबा दफाखौ जे सुक्ति खालामनाय समाव NDBनि गोबां सनमान गोनां बा दैदेनगिरि साननो गोरों व्यक्तिफोरा बेखौ सापर्ट खालामदों। आं ओंखायनो बे बाथ्राखौ बुंगोन बिथाङा जुदि जात सासे NDB मारमोनब्ला आथ' सन्देह दं बिथांखौ NDB होननानै बिथाङा जुदि जात सासे NDB मारमोनब्ला बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथाङा बिखायाव दांनानै जुदि समाय लादोंमोनब्ला बिथाङा दिनैबो सोंनो हायो NDBनि दैदेनगिरि बिफानाव बिथाङा सोंनो हायो मानगोनां रन्जन दैमारि सार धीरेन बर' सार गबिन्द बसुमतारी सार फेरेंगा सारमोननाव बिथाङा थांनानै सोंनो हायो जे बले बे एकर्डखौ NDBनि दैदेनगिरिफ्रा जे सहि होदोंमोन आरो दिनैबो NDBनि गोबां दैदेनगिरिफोरा बे बिटिआर एकर्डखौ दहाय होनानै बर' जाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दं बे बाथ्राया ध्रुब सैथो। दा ओंखायनो बे समाव बिथाङा जानला मोनला बुंलाबायनाया इनाय जादों। जाय लरेन्स इस्लारि बिथाङा जे बिथांखौ जेरै हागौ एरै गोबां हेल्प खालामदों बिथाङा नागालेण्डआव NDBनि केस दं होननानै बिथाङा जे बाथ्राखौ जारि खालामना लादों बिनि मुङावबो जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा खेबथाम नागालेण्डनि केसनि थाखाय बिथांनो रांखान्थिनि मदद होनानै केसखौ गैया खालामनांगौनि थाखाय बिथाङा हेल्प खालामदों। आरो बेल' नङा गोबां माने बेबायदि बिथांखौ हेल्प खालामनाय जों मिथिनो मोनदों बा नुनो मोनदों। दा बिथाङा बे समाव आरजाथाइ माखासे बाथ्रा बुंलाबायदों जे बले माने MP इलेक्शननि उनावहाय खुनुबादि बेबायदि माने UPPL थानाय नंला बा बेबायदि प्रमद बर'नि सरकारा थानाय नंला नानानथा माने जायफोरखौ मोनहाया जे बुंलाबायनो नागिरदों बेफोर एखेबारे आरजाथाइ बाथ्रा जादों। जे समाव बिथाङा मिथिना मिथिया BPF सरकार थानाय समाव गोबां MLA 11 जन 12 जन MLA दंमोन MCLA दंमोन बे समावनो BPF हानजाया बिराद स्ट्रं होननानै बुंसेयावबो खिन्थु MP खौ देरहानो हायाखै रायजो लकसभानिखौ। दिनैनि समाव ना बले नोङो दिनै BPFनि गोरों मानसिफ्रा मोजां जिहेतु दैदेनगिरिफ्रा BPFखौ गारै खारलांजोब्बाय MCLA बा EM बा बेबायदि दिनै BPF हानजायाव गैला बे समाव दिनै UPPL खौसो जेबो थानाय नंला MP देरहानो हानाय नंला माबानाय नंला नामुनिसन थानाय नंला बेफोर होननायफ्रा आरजाथाइ बाथ्रा। आरो बे बाथ्राखौनो बुंनायनि गेजेरजों बिथाङा गावखौनो सिनायथि होदों जे गाव जे जेबो गैया जेबो रोङा जेबो बुजिया राजनितिनि ABCD मिथिया बे बाथ्राखौसो बिथाङा फोरमान होनाय जादों। दिनै आङो ओंखायनो बुंगोन बिथाङा जे सासे गावखौनो NDB होननानै लादोंमोनब्ला बा NDB मारब्ला
एनडिएफबि गोबां दैदेनगिरिफोर जोंनि गेजेराव दङ आरो दिनैबो इउपिपिएल खौ मोजां मोननानै बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै बिटिआर इगरखौ मोजां मोननानै एनडिएफबि दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर' सारजों लरेन्स इस्लारि सारजों फैफानानै खामानि मावगासिनो दं आरो जौगानायनि गोबां बाथ्राफोरखौ दिनै सावरायगासिनो दं। दा बिथाङा आथिं बायदों होनदों, आथिं एनडिएफबिआव थानाय समाव दावहा नांनानै आथिं बायदों माबादों नानानथा बाथ्रा बुंनो नागिरदों। बे बाथ्राखौ आं क्लियार होनो लुगैदों। दा बिथाङा जानो हागौ दिनै एनडिएफबि मारब्ला बिथाङा बुंनानै ला, जुदि एनडिएफबि थानाय समाव बिथाङा आथिं बायदोंमोनब्ला जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बे बाथ्राखौ जों मोजाङै मिथिथारगौ जे मानगोनां लरेन्स इस्लारिखौ बिथाङा मानबता खाथिरावबो बाथ्रा बुंनो रोङा। जाय लरेन्स इस्लारिया दिनै बिथांखौ हेल्प खालामदोंमोन। दा बिनि एगेन्स्टैनो मानगोनां आब' प्रमिलानि जानानै बिथाङा बिपिएफनि जानानै थांनाय इलेक्सनाव खामानि मावबाय आरो बिथांखौथ' मिथिखागौ समाजारि केलेंकारि जौ जुवा बायदिसिनाजों गोदोना थाग्रा मानसि होननानै। बे बाथ्राया स्पष्ट जे बिथाङा बिपिएफनि जानानै आब' प्रमिलानि जानानै पार्टिनि खामानि मावनायाव बिथाङा लोङै जायै एक्सिडेन्ट जानानै आथिं बायदों। बे खिन्थु एनडिएफबिनि केडार हिसाबै आथिं बायनाय नङा, बिपिएफनि सासे केडार हिसाबै बिथाङा आथिं बायदों। अब्लाबो जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा बिथांनि फाहामथायनि थाखाय गुवाहाटियाव मेडिकेल कलेजाव जइन खालामना होदोंमोन। नाथाय बिथाङा बेवहायबो थाङा, बिथांनो नांगौ केस फैसा लाबासो मोनबासो बिथाङा माने गावनि ट्रिटमेन्टखौ खालामनाय जायो। बेफोरबायदि मानसि बिथाङा। आरो बिथाङा दिनै इउपिपिएलखौ बुंदों, गाबोन बिपिएफखौ बुंदों, मालाबा उमुकखौ बुंदों, नानानथा पार्टिया दसेनो सोलायो, दसेनो रायलायो, दसेनो गोबां बाथ्रा बेबायदि खुनु दलाव मोनसे स्थिर भाबै खामानि मावनाय बिथांनाव बेबायदि टेन्डेन्सि गैया। दानो इउपिपिएल, दानो बिपिएफ, दानो बिजेपि माबा नानानथा माने बेबायदि मानसिनि मेन्टेलिटिनि मानसि बियो। जाय मानसिखौ लकेलनि मानसिफ्रा ओनसोलनि मानसिफ्रा मोजाङै बुंनो हायो। बिथाङा बेबायदि मानसि जे बिथाङा खुनु माने स्टाइल बेबायदि साननो हाग्रा व्यक्ति मानसि नङा। माने बेबायदि मानसि जाय मानसिनि खोथाखौ लानानै जोंनि रायजोफ्रा कनफिउस जानो नाङा, जोंनि समाजा कनफिउस जानो नाङा। मानोना बिथाङानो जाहैबाय माने जर्दानपुरनि समर, जायखौ साराय होनना मिथियो। बिथाङा जानला मोनला पलिटिकेलि भाषण होदलाबायना रायजोफोरखौ कनफिउस खालामनो नागिरनाय सेस्था खालामनाय बिथांनाव जों मैया नुनो मोननाय जादोंमोन। ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों जर्दानपुर गामिनि थागिबि मुस्रि समर बसुमतारी एबा जों जायखौ साराय होननानै मिथियो, बिथाङा मानगोनां बिटिआरनि चिफ आरो 3 नं क'क्राझार एसटिबिएफनि एमएलए मानगोनां मुस्रि लरेन्स इस्लारिनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा माखासे राजखान्थियारि नोजोरजों जाय एलिगेसनखौ होदों बिनि सायाव आंनि फारसे आं होनांगौ दं होनना आं सानाखै। आं थोंजों बेखौल' क्लारिफिकेसन होगोन। बिथाङा गावनि आथिं बायनायखौ फाहामथाय होनो थाखाय जाय अनसुंथाइखौ नागिरनानै एमएलए सारनियाव फैदोंमोन, बिथाङा जेब्ला गिबि खेब फैदोंमोन बे समाव जोङो बिथांखौ मोजाङै सिनायामोन। खिन्थु एमएलए सारनि सिगाङाव बिथाङा गावनि सेल्फ इन्ट्रडक्सनखौ होखांनाय लोगो लोगोनो बिथांखौ मोजां रेसपन्स होनानै एमएलए सारा मोजां बिहेभियार दिन्थिदों, मोजां बिथांनो रेसपन्स होदों आरो बेबायदिनो खेबसे नङा खेबथाम बिथांनो थोंजों रांखान्थियारि मददबो होदों। बेयो जोंनि मेगनावनो होनाय आरो बेखौ बिथाङा हयथ' आं सानो नङा होननानै बुंनो हानाय नङा। दा बेखिनिखौ मोनखांनाय उनावबो बिथाङा मोनसे एलिगेसनखौ लाबोदों जे फैसा बिनो थाङोब्लाबो आथिंनि फाहामथाय, केसनि फाहामथाय बिदि माखासे बाथ्रा बुंदों। बेबायदिनि थाखाय फैसा बियोबा थोंजों एप्लिकेसन बिग्रो होननानै बिथाङा एलिगेसन होदों। दा खेबसेनो सोरनोबा रांखान्थियारि होनो हानाय हायैया मानसिनि केपासिटिनि सायाव सोनारो, आं बेबायदि सानो। दा एप्लिकेसन नाजावनाया ओरैबायदियाव जायो, जोंहा एमएलए हिसाबै गिबि मन्थ्रिनि देहा नायजानायनि जायखौ सिएम मेडिकेल रिलिफ फान्ड होननानै बुंनाय जायो, बे फान्डनि रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोननांगौब्ला नोङो मा बेराम जादों बै बेराम जानायनि प्रपार डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनो गोनां जायो। आरो बे प्रपार डकुमेन्ट्सखौ चेक खालामनायनि उनावसो, हमना लादो सोरबा सासे मानसिया केन्सार बेराम जादों, दा केन्सार बेराम हिसाबै मोनसे क्राइटेरिया थायो, जाय एमाउन्टखौ होनांगौ बे एमाउन्टखौ बे मोनगोन। किडनि एलमेन्ट थायो, किडनिनि बेराम बिनियाव मोनसे क्राइटेरिया थायो। नों आथिं बायदों, सोरबाबा गुबुन मोनसे बेराम जादों, एस पार क्राइटेरिया रांखान्थियारि अनसुंथाइखौ एमएलए सारा एस पार नर्म्स होनाय जायो। आरो बेखौनो होनो होननानै हयथ' एमएलए सारानो जा बा जोंनि फारसेनिफ्रायबो एप्लिकेसनखौ हयथ' बिथांनाव बिदोंमोन, जाय खोथाखौ बिथाङा हामजानाय मोनाखै आरो थोंजों बिथाङा नोगोद रां बिनायनि बा मोननांगौनि खाथिराव बे खोथाखौ बुंदों होननानै जों फिल खालामदों आरो अनुभब खालामदों। दा जेखियानो जादोआ मानो
जाय एमएलए सारा बिथांखौ मदद खालामबोदों खेबसे नङा खेबनै इभेन बिथांनि फिसाजोनि बार्थडेआव सेन्टारनि एमएलए सारा थांदों बे खोथाखौ बिथाङा हयथ' निस्सय नङा होनना बुंनो हानाय नङा दा बेफोरखिनि हेल्पखौ मोनसेयावबो सोरबा सासे दैदेनगिरि सायाव डाइरेक्ट बे रोखोम थोंजों एलिगेसन लाबोयोबा बेखौ आं सानो बर'नि रावाव माने जाबा जानानै लाइ बिसिनाय बिदि होननानै बुङो नामा आं बिदि फिल खालामदों आरो आं अनुरद खालामगोन बिथांखौ खावलायगोन जाहाथे नेक्स्ट टाइम बे रोखोम एलिगेसन आरो लाबोआ